गेल जालुखौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों प्रमद नोंनि मन्दिरखौ सावबा नों माबादि मोनगोन नोंनि गोसोआव मा सानदों बर' बिमानि मोदाय गनायखौ नों सिनायगोना सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद नोंनियाव थांगासिनो दं बे सावा जोबोद दुखुनांथाव बिथांमोनहा फेरेंगा आरो प्रमदखौ सावहोदों मानो होननानै बुङोबा मैयाहाय बिथांमोनहा रुनिकाटा रेन्जनि सिङाव मोनसे हाग्रा बारियाव बिथांमोना हाग्रा ओनसोलाव बिथांमोना हा दखल खालामनानै न' लुनानै दंमोन बेहाय बिथांमोनखौ सरकारा होख्रांदों बिथांनि न' बां सिफायनानै बिथांमोनखौ होखारहरदों दैदेनगिरि लिडार बियो दिनैहाय जों बेखौहाय जोंनि आखाइनि बिमानि थै होनानै आरो जोङो टिप सुइ होनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन दिनै बियो जोंखौ नासयदों जोंनि देरहानायाव बियो दिनै सिप जानो मोनदों नुदोंमोन होननानै बुंदों नाथाय बेफोरखौ दा सरकारा सिफायनानै थेर बेथेर खालामबाय न' बां गासिबखौबो सिफायजोबनानै बिथांमोनखौ होस्रां हरजोबदों दुखुनांथाव बाथ्रादि बिथांमोना दा न' बां जेबो गैला बिथांमोना हाग्रा ओनसोलावनो अर सायनानै जिउ खुंदों दासान्दि दा बिथांमोना न' बां गैला अर सायनानै थादों खायफाया जिरायनानै थादों बिथांमोनहा दिनै न' बां गैला बिथांमोनहा माने जेरावनो मोनो बेहायनो हाग्रा बारियावनो दा बिथांमोना गोदाव सोराव जानानै दं दा बेखौ बिथांमोना खावलायदों बे जायगानिफ्राय जेरावबो थाङा होननानै बिटिआर सरकारजों बिथांमोना चेलेन्ज लादों जे बे जायगाखौ जों माब्लाबाबो हगारनाय जानाय नङा होननानै बिथांमोना दाबि दैखांदों आरो मिडियानि सिगाङाव बुंदों बिथांमोना दासो मानि थाखाय होखारदों बेखौ बिथांमोनहा दाबि दैखांदों आरो बिथांमोना बुंदों बिटिआरखौहाय मोजां गोजोन थासारि लाबोगोन बर'नो बेबादि मोजां सुबिदा होगोन बन सिननानै जाग्राफोरखौ जों मोजां सुबिदा होगोन अन्थाइ देखावनानै जाग्रा ना सारनानै जाग्राफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जोंनिफ्राय डकुमेन्टस बिना लांदोंमोन आरो बिथांमोना दिनैसिम बेफोरखौ मावफुङाखै आरो रां रुफा होगोन होननानैबो बिथांमोना बुंदोंमोन जाहैदों दा बेखौ बिथांमोनहा प्रमद बर' सरकारा एबा फेरेंगा बिथांमोनहा बे दा सिगांनि खोथा बायदि बिथांमोनहा खोथाखौ लाखिनो हायाखै होननानै बिथांमोनहा बुंदों फेरेंगा गेल जालुखौ सावनायाव नोंनि गोसोआ माबादि मोनदों प्रमद नोंनि